बहुत दिन जाबाय दा मोखां गन्थं नुवा दा नायनो लुबैबाबो थांनोबो हाया जानो लोंनो होनो हाया साफोरनो बेखायनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौमोन बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ जोंना हासबेन्डनिया मैया हियारिं माबा होदोंमोन हाइकर्टनि हियारिंखौ रिजाल्टखौ होदोंमोन जोंना रिजेक्ट जाबाय आं बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानोदि थाबैनो मोजाङैनो मावनानै होयोबा उदां खालामनानै होयो बेखौनो आं सरकारनिसिम खावलायहरनाय थायो आरो जोंनाव बेसे गोबाव जाखो दिनै माबा 10 बोसोर कमप्लिट जाबाय 11 हाबबाय आरो नोंनि फिसाया इन्दिबिमोन नामा इन्दिबियाव दंमोन आं बबे जायगायाव दंमोन बेखौथ' आं बुंनो रोंला बबे जायगायाव दंमोन ओरैनोथ' बेखौ माबायाव 2015 26 जानुवारियाव कुसुगाव थानायाव एरेस्ट देखायदों आरो सारेन्डारसो फैदोंमोन सारेन्डाराव एरेस्ट देखायदों दिनै बियो 10 बोसोर कमप्लिट जानानै 11 हाबबाय आरो बबे जेलाव दं गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव दं सिगाङाव माबायाव दंमोन क'क्राझार जेलाव दंमोन ओमफ्राय दा क'क्राझार जेलाव 3 मासल' दोननानै माबायाव लांदों आरो सेन्ट्रेल जेलाव लांदों आरो एनआइफोर बिजिरखांनानै नोंस्रा गथ' गथाय दं गथ'फोर दङ फिसाजो सानै फिसाला सासे बिदि दं आरो न'खरा बर' उसुबिदायानो सोलिनानै दं आरो नांगौ रोखोम फरायनो गाननो जोमनो जानो लोंनो होनो हाया साफोरनो बेखायनो दानि गभर्नमेन्टखौ खावलायो थाबैनो उदां खालामनानै होफैयोबा मोजां मोनगौमोन बिराद दुखु खस्थ' सैनांनानै दङ दिनैसिम 10 बोसोर जालांबाय जोंखौ रावबो खबरानो लाहैया फिसा फिसौ गोदाव सोराव जानानै दङ बहा आब'ना गामिया बहा बिजनि बेसरगाव होनो आंना सरकाराव जिहेतु इन्दिबिनि दैदेनगिरिफ्रानो दङ बिटिआर प्रमद बर' दङ बिथांमोनखौ मा खावलायगोन बिथांमोनखौ आं खावलायो बेखौनो जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो न'खर फारसे गथायनानै हरो गभर्नमेन्टआ दानि जाखिनि गभर्नमेन्टआव दङ बिसोरो थाबैनो मावनानै उदां खालामनानै होयो बेखौनो दानि सरकारखौ खावलायनो सानो आरो आं फिसानि खबर सबर जेबो गैया बहुत दिन जाबाय दा मोखां गन्थं नुवा दा नायनो लुबैबाबो थांनोबो हाया थाखा फैसा गैया जेनिबो दारै आंखाल दं बेमार आजार जाबाय सानाय सुनाय हा गैया हु गैया बिराद खस्थ'यै दं दा ओंखायनो फिसाफोरनि थाखाय मोजाङै मोजां मावलांनो जाहाथे बिथांमोनहा बेखौनो आर'ज गाबनानै बबेयाव दं नोंनि फिसालाया जेलखानायाव गुवाहाटियाव सेन्ट्रेल बेसे गोबाव 10 बोसोरनि बारबाय खोमा इन्दिबि न'आवनो हमजालाङो बे आन्दलन समाव न'आव थांनानै थाहैदोंमोन एसे बेरायगौबा नुनानै बे सावथालानि न'आव ओमफ्राय बे समावनो सासे मानसिया सरकारखौ माने आंनो मोजाङै मोजां मावजानो लुबैयो नोंनि फिसालाखौ बख'नो थाखाय जाहाथे राहा लायो बेखौनो आङो बिटिसिआव प्रमद बर' सरकाराव दं दा प्रमद बर'खौ मा खावलायगोन प्रमद बर'खौबो जों मिथिंजाय बेनावबो थांखांबाय जोङो अनेक मावनो थिनबाय जेबो दायित्वखौनो लाया जेबो खन'गसखौनो लाया थाखा फैसा गरसेबो मोना जोङो गारि भारा फैनाय थांनायबो मोना जोङो फिसालाखौ गोजान लोगो दा फिसालाखौ जोङो जाहाथे मोजाङै मोजां नुजानो लुबैयो